खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। हाजोआव सुद दाहार होग्रा 3 हमजादों। नलबारियाव बिसि फिसाखौ बिस दौनानै बुथारदों। गसाइगाव पदमबिलाव सिखावनि उदखार। मणिपुरनि चुराचान्दपुराव सोरखारि मावख'गिरिफोरा सोरखारनि बिथोन थासेयावबो सिबिथाय होआखै। बिजनीआव सुद लानानै रां दाहार हरग्रा 2 सुबुंखौ पुलिसा हमदों। गुवाहाटीआव गोमानाय हिन्जावसाखौ नगावआव मोनहैबाय। सिलचराव गोदानै बांलादेशनि हाई कमिशनारेट गायसंनो लादों। अरुणाचल आसामनि सिमायाव 10 लेबारफोरखौ NSCN थिउरियाफोरा लांखारदों। गोबां रांनि सि जोम आरो गहेना खावनायनि दायाव सासे सिखावखौ खादों। गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आयेन बेरेखायै सुदआव रां दाहार होग्राफोरनि हेंथायै आसाम पुलिसनि अपारेशना सोलिगासिनो दङ। रायजोनि खना खनला पुलिस बिफाना आयेन बेरेखायै सुदआव रां दाहार होग्राफोरनि हेंथायै अपारेशन खालामदों। बेनि गेजेरावनो हाजोआव 3 आयेन बेरेखायै रां दाहार होग्राखौ पुलिसा हमदों होननानै खौरां मोनदों। रिपर्ट बायदिब्ला हाजोआव पुलिसा गोबांथार बिबांनि रांजों लोगोसे 3 रां दाहार होग्राखौ हमदों। हाजोनि नटुल सराबारिनिफ्राय 2 आरो कबनिकुसि गामिनिफ्राय सासे सुबुंखौ पुलिसा हमदों। बबेखानि हमजानाय बै 3 सुबुंखौ फारियै ताइजुद्दीन आली, आजिजुर रहमान आरो मजिबुर रहमान होननानै सिनायथिनो हादों। अजद सिखांनाय बायदिब्ला हमजानाय बै सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो सुदआव रां दाहार होनानै ओनसोलाव उदखार खालामबोगासिनो दङमोन। सुदनि रां दाहार हरनो हायाब्ला हा-हु, धोन सम्पति, सनानि गहेना पातिफोरखौ सेनानै लानायनिबो अजद सिखांदों। सुद होनो हायैनि सासे सुबुङा गावखौनो फोथैनानै लानाय जाथायनि खौरां मोनदोंमोन। नलबारियाव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुङा बिसि फिसाखौ बिस दौनानै बुथारदों। समबारखालि हराव बिमा फिसानि गोथै सह'खौ सोमोनांथावै न' सिङाव बोखांनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। गोथै सह' बोखांनो हानाय बिमा फिसाखौ कबिता हलय आरो बिनि 15 बोसोर बैसोनि फिसाज्ला ऋषिकेश काश्यप होननानै सिनायथिनो हादों। ऋषिकेशआ देहायारि नोरजियामोन। रिपर्ट बायदिब्ला समबारखालि ऋषिकेशनि जोनोम सानमोन, नाथाय ऋषिकेशआ जोनोम सान फालिनो मोनासै। बबेखानि कबितानि फिसाय आरो ऋषिकेशनि बिफा जगदीश हालयनि हेंथायै बुथारनायनि गोख्रों अजद सिखांदों। मख'नो गोनांदि जगदीश हालयनि हेंथायै बिसि आरो फिसाखौ बुथारनायनि गोख्रों अजद सिखांदों। नलबारि जिल्लानि बसरकुसियायाव जादों बे जाथाया। अजद होनाय बायदियै जगदीश हालयआ बिस लोंहोनानै बिसि फिसाखौ बुथारदों। बे जाथायनि उनाव दायनिगिरि जगदीश हालयआ खारखोमानानै दङमोन। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै बिमा फिसा सानैनिबो गोथै सह'खौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद नायनो लानानै थाङो। गसाइगावआव सिखावनि उदखार। गसाइगाव पदमबिलनि थागिबि अल्पना मुसाहारिनि न'आव थांनाय सनिबारखालि हराव सिखाव खावदों। मोनाबिलि 7:30 रिंगासोआव न'आव रावबो गैयै खाबु लानानै सिखावा न'नि दरजा आरो शकेसनि थालाखौ एरख'नानै माखासे मुवा बेसाद लुथिनानै लाङो। बबेखानि सिखावफोरा AS16J2641 नम्बरनि TVS स्कुटि, सनानि आसान गं 6, माखासे रां, फिसाय चन्दन मुसाहारिनि सेन्ट्रेल बेंकनि पासबुक आरो चेकबुक, SBIनि पासबुक आरो चेकबुक, एक्सिस बेंकनि पासबुक आरो चेकबुक आरो माखासे बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लांदों। बेनिखायनो AS16J2641 नम्बरनि स्कुटिखौ बबेयावबाफोर सालायनाय नुयोब्ला 7896316161 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों अल्पना मुसाहारिया। आथिखालनि दुंहावहाव थासारिखौ नोजोर होनानै मणिपुर सरकारा ट्राइबेल ओनसोल चुराचान्दपुर जिल्लायाव सोरखारि मावख'गिरिफ्रा सोरखारनि गोख्रों बिथोन थासेयावबो मावख'खौ बन्द खालामनानै सिबिथाय होनायनिफ्राय जानगाराव थादों। समबारखालि चुराचान्दपुराव गंसेबो सोरखारि मावख'फोरा गेवाखै। मख'नो गोनांदि साननै सिगाङाव मणिपुरनि चुराचान्दपुराव ITLF थिउरियाफोरा रायजो राजानि हेफाजाबजों
एसपि मावख'खौनो अर सावनानै आरो अन्थाइ खुबैनानै गोबां खहाबो खालामदोंमोन। जाहोनाव गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफ्रा गिनानै मावख'आव सिबिथाय होनायनिफ्राय जानगाराव थादों। सुद लानानै रां दाहार हरग्रा चिरां जिल्लानि बिजनियाव सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। हमजानाय सानै सुबुंखौ फारियै बाहारुल आलम खान 74 बोसोर आरो मर्तुज आली 44 बोसोर होनानै सिनायथि होदों पुलिसा। बेनि अनगायैबो बङाइगाव जिल्लानि बासिर आहमेद मुंनि सासेखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। बिजनीनि एसडिपिअ प्रसेनजित दास आरो बिजनी थानानि रितुलम मणि दासनि दैदेननायाव मोनसे अपारेशन खालामनानै गोजाम बिजनी ओनसोलनिफ्राय बिसोरखौ हमदों पुलिसा। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरो बांद्राय सुद लानानै रां दाहार हरोमोन आरो निखावरिफोरखौ सोबख'योमोन। आथिखालाव गोबां सोंबावनो थाखाय पुलिसनि लकआपआव दोनथ'नाय जादों होननानै मिथिहोदों। गुवाहाटीआव गोमानाय 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ नगाव जिल्लायाव मोनहैबाय। गुवाहाटीनि रुपनगर हरिजन कल'निनिफ्राय 19 फेब्रुवारि खालि गोमादों हिन्जावसाया। बेनिखायनो नखरनिया भाङाघर थानायाव गोमानायनि सोमोन्दै एफआइआर होदोंमोन। बेनि उनाव पुलिसा मबाइल लकेशन ट्रेस खालामनानै नगाव जिल्लानि टेंगुरु बाजार ओनसोलनिफ्राय हिन्जावसाखौ बोखांफिननो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसाया गावनि गोसो थोनाय सेंग्राजोंसो थांदोंमोन आरो बिखौ रावबो लांखाराखैमोन। गुवाहाटीनि उनाव आरोबाव गंसे हाइ कमिशनारेट मावख' लुफुंनो लादों बांलादेश सोरखारा। बे खौरांखौ गुवाहाटीआव थानाय बांलादेश हाइ कमिशनारनि एसिस्टेन्ट हाइ कमिशनार रुहुल आमिना बुंदों। बराक सेरफांनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय सिलचराव आरोबाव गंसे बांलादेश हाइ कमिशनारेट मावख' बानायनानै बांलादेशआव थांनो थाखाय भिसा होनो थाखाय बे मावख'खौ लुनो थांखि लादों आरो बराकनि रायजो राजाया बे खाबुखौ लानो हागोन होननानै मिथिहोदों रुहुल आमिना। आसामनि सिमायारि अरुणाचल प्रदेशनि मोनसे खैला खनियाव खामानि मावग्रा गासै 60 लेबारफोरखौ नागालेन्डनि NSCN टिउरियाफोरा लांखारदों। अरुणाचल प्रदेशनि पिनबर ओनसोलनिफ्राय टिउरियाफोरा लांखारदों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। लांखारजानाय गासैबो लेबारफोरा आसामनि तिनसुकिया जिल्लानि थागिबि होननानै तिनसुकिया जिल्लानि एसपि गौरव अभिजित दिलीपआ फोरमायदों। अदेबानि बिसोरनि गेजेराव गासै 4 सुबुङा खारखोमानो हादों। अब्लाबो नाथाय माखासे सुबुङा दासिमबो बिसोरनि आखायावनो दं होननानै मिथिनो हादों। नुनमाटियाव थानाय बिबा भवन एबा दि क्राउननिफ्राय थांनाय शुक्रबारखालिनो गोबां रांनि सि-जोम आरो गहेना खावनायनि दायाव पुलिसा सासे सिखावखौ खादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावखौ समबारखालि हमना मोननायजों लोगोसे खावनाय गासैबो बेसादफोरखौ पुलिसा मोनफिननो हादों। दायनिगिरि सुबुंखौ नुनमाटि मस्जिदनि हाउस नाम्बार 14 आव थाग्रा गपाल बरा 26 बोसोर होननानै सिनायथि होदों। बेनि अनगायैबो हौवा गोदाननिफ्राय सानै सिनाय मोनै दुथांफोरा गहेनानि नामै 2 लाखसो रां लानानै थांदों। हौवा गोदाननि नखरा उनाव नुनमाटि पुलिसनो एफआइआर होनाय जादोंमोन। बेनि असिलायै पुलिसा सीसीटीवी फुटेजाव नायनानै नायबिजिरनाय जायो। माजुलियाव गान्दाजों गाग्लोबजानायनि जाहोनाव दिनै फुंनि समाव सासे सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुंखौ भादमा बरुवा होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया भगत सापरियाव जादों। फुंनि समाव न'निफ्राय थाबायनो ओंखारलांनायावनो गान्दाया पद्माखौ गाग्लोबदों। गामिनि मानसिफोरा बेबायदि जाथायखौ नुनानै हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ बिजोंनि गेजेरजों रागा जोंखांनाय फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।